बयबो बाहागो लाबाय थागोन। जोंबो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद हिसाबै दिनै मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि दाबि जेरै एबसुआनो जा खौसेथि बर' सुबुङानो जा जिखुनु मोनफ्रोमबो आफादफोरनि दाबियाव दिनै जोंबो लैहोर बाहागो लाबाय थादों आरो जेब्लासिम दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै बिटिआरनि बायजोआव दिनै बे 10था माखासे डिमान्डफ्रा जों बे डिमान्डखौ मोनफुङागौ मानि जों अरायबो जोङो जोंनि हाबाफारि होननानै जोङो साननानै लानानै जोङो साफ्रोमबो बे डिमान्डा जोंनिया जाफुङागौ मानि जोङो जेब्लाबो जोङो उद्रिसारनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लागोन। जिहेतु फिन जोङो बे आन्दोलनखौ जों खालामफिननो गोनां जादों। निश्चय जोंहा मोननांगौ राइट दं थानाय खायसे आरो जों बेखौ जोंखौ दिनै बे जेसेबांखि माहारियारि आफादफोर दङ जोंनि बर' समाजावहाय जों गासैबो मोनसे बेन्दोंआव थानानै आउट अफ बिटिआरनि जेसेबां बर'फोर दङ सिसिआव थानाय बादै जेसेबां बर' आफादफोर दङ जोङो खौसेयै नाङाब्ला जोंनि इयुन जोलैखौ जोङो अनेक एंगोलजों जोङो डेभेलप खालामगोन। हाबाफारि बा दिनैनि जि आयदाखौ लानानै जों मावसारगोन रायजो राजा नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन बेहाय जोंनि बर'नि माखासे इस्युफोरानो हाबसोमनानै दङ। बैफोर इस्युफोरा एक्जेक्टलि जोंनियाव फैजोबा जों जाथि हिसाबै जों गसंथानाया नोरजिया जाहैबाय थादों। दा बेहाय मा दङ राजनितिनि दिनाव पलिटिकेल बेहाय राइट दङ इलेक्सननि दङ आसामनि No vacancy election, no rest. No rest, no rest. No vacancy election, no rest. No rest, no rest. UBP long live. Long live, long live. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. No vacancy election, no rest. No rest, no rest. No vacancy election, no rest. No rest, no rest. No vacancy election, no rest. No rest, no rest. We want justice. Justice, justice. BKWSनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ BKWSनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ No BKW election, no rest. No rest, no rest. No BKW election, no rest. No rest, no rest. बर' कसारी कल्याण साहित्य आयोग परिषदৰ বিটিআৰৰ বাহিৰৰ সম্পূৰ্ণ বৰ গাঁওসমূহ অন্তৰ্ভুক্ত সমষ্টি নিৰ্ধাৰণ কৰি নিৰ্বাচন অনুষ্ঠিত কৰক। UBP long live. Long live, long live. UBP long live. Long live, long live. BKWSनि बिसायख'थि बेवहाय बाहागो लादों। दा बिथांमोनखौ जोङो बिबुंथि लाखिनो होगोन। दा बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो जाहाथे दिनैनि जि होसिख्रावनाय हाबाफारि उद्रिसारनाय हाबाफारि बे उद्रिसारनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लानो थाखाय बे समाव गासैबो खावलायबाय।